समस्या जानाया जोङो दिनै जेन'बा जोङो मोनसे मागिनाय हाबाफारि लानांनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा सिगां समाव एक्स एनडिबि हिसाबै जोङो एनडिबि हिसाबै जोङो मावबोदों नांबोदों दा बेनि उनाव जोंहा हमजानायबो जादों बहुद बार हमजादों जोङो क'क्राझारावबो दङ जे केसा ओमफ्राय नागालेण्डआव जोंहा डिमापुर नागालेण्डआव एनआइसि जानानै थानांदों जोङो दा बेनिफ्राय जोंहा न'खरनि माखासे धोन सम्पतिखौ जोङो फाननानैसो जोङो बेलजों फैनांदों बेराफारसे जों रिहाबिलिटेसनबो मोनाखै आं बेखौनो फोरमायथि हरो गभर्नमेन्टनि सिगाङाव आं बेखौनो खावलायहरो मानो होनबा जोंहा जेन'बा कर्टआव जोंहा फाइन होखानाय दङ जोंखौ जेन'बा जेलाव दोननानै जोङो न'खरनिफ्राय जोङो धोन सम्पति फाननानै जोंहा कर्टआव होबोनाय दङ दा बे हिसाबै दिनै जोंहा रिहाबिलिटेसन मोननांगौनि बेलायावहाय जोंखौ माने रिहाबिलिटेसननि बेलायावहाय जोंखौ निल खालामगासिनो दङ न'आव गबोखांनायनि उनाव जोङो एनडिबि पिडि हिसाबै डिरेन ग्रुप हिसाबै जोङो कारिगाव केम्पआव जोङो थादोंमोन बे समाव 43 बेड्सआव 11 जन दङ जोंहा नै जनक कुमार ब्रह्म बिथाङा थैलांबायसो आरो बेजों लोगोसे बिजय बर'मोन दङ बिथांमोनानो लास्ट बेस गाबि थिनहरनानै गहोबोनाय आं बेखौनो खावलायनो सानदों उमुक थुमुकफोरनि बिहाव बिखुनजोफोरा अबे समनि एनडिबिमोन बिसोरा बोरै रिहाबिलिटेसन मोनखो आरो 43 बेसआ लास्ट बेसआहाय दिनै बिनि गोजौआव बोरै मोनखो दा दिनै जेन'बा जोंहा गासिबो जोंहा समयसाजोब दा बे हिसाबै जोंखौहाय जेन'बा नेग्लेक्ट खालामबाय थानायनि दारैहाय जोङो रागाजों दिखारजों दिनै जोङो सहायनो हायैनि बेलायावहाय जोङो दिनै मागिदों जों बहा थागोन बहा मागोन जोंहा खारखुमानानैबाबो जों जेखि खामानिबो मावनानै सोलिनो हाया बे हिसाबै आङो बेखौनो गभर्नमेन्टनिसिम गोख्रोङै दाबि खालामो गोख्रोङै खावलायहरो जाहाथे मोननांगौ बेलायावहाय जेसेबांनाखि केस गोनां एनडिबि बिसोर गासिबनोबो होजोबो सोरबा पाब्लिकआनो हर पाब्लिकनोबो होनांगौ मानो होनना बुंबा जों थानाय जों जानाय बिथांमोनखौबो डिपार्टमेन्टनिफ्राय एनडिबि होननानै हमनानै दिनै कर्टआनो लुथिदोंनो हादोंबा मा खालामनो नागिरदों दिनै जेन'बा मोननांगौ बेलाखौ गासिबो मोनजोबनांगौ नायनो हायो दाबो बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा दावराय देख्रेब सानसुमा खुंगुर बसुमतारी सोरबा बिक्रम बायदि फाल्तु मानसिफोरा मा खालामो माने केस होनो नागिरो बिटिआर कर्ट बायदिखौ थैजासे जेल जानो थांगासिनो दङ फासि जानो थांगासिनो दङ बर' हारि आफाद रायजो राजाया बेखौ नुनानै खौसे जानानै ओंखारदों बेबायदि समाव सोरबा सासेया मैयासिम रिभलिउसन खालामनानै दिनै जुदि बुङोबा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बेखौ मा खालामनांगौ रायजोफोर मैया दाखालि आरोबाव उरुनि दैनि फैसाखौ जों सोना होगोन होननानै बिसोरो मैया दाखालि गावबा गाव सोरबा बुंदों जे बिपिएफआव थानाय मानसिखौ बिसोर माने गाव न' हाबनानै माने थगायदों आरो एखे जाथारगोन होननानैहा सोरनोबा मैया दाखालि मा होनना बुङो बुंदोंनो मा जेनेबा नोंसोरनो डाइरेक्ट काट होगोन होननानैहा जेनेबा हाबथारबायनो माने फैसाया ओरैबायदि माने दिनैसिम जों नुवाखै उनाव हाबनोबो हागौ जोंथ' दा जेनेबा जों दा नुनाबो मोनाखै जेनेबा खोनादों आरो जेनेबा गावसोरनो बुंदों जोंखौ बेबायदि बुंदों होननानै गावसोर खिन्थाना लादों आरो उपाय गैयाव माने गावसोरनो जेनेबा दे होमबालाय जों नांगोलखौ गारनानै जों इउपिपिएलआवनो माने जों थानाय जाथों होननानै बेस्राफ्रा साननानै माने लानाय जादों आरो थेवबो माने बिसोर गिनानै सोंदै खिन्थु गावनि गोसोफ्रा जेनेबा इउपिपिएलआव नङा खिन्थु नांगोलावसो दङ बिसोरहा बर'नि मुंदांखा इउटुबार आलफ्रेड बसुमतारीया पर्बतजरा हालामाव जौगाथाय खामानि मावफुङै एबा माखासे बायला जिला दालांनि माखासे महरफोरखौ एबा भिडिअफोरखौ जोङो नुनो मोन्दोंमोन बर'नि मुंदांखा आलफ्रेड बसुमतारीनि इउटुब चेनेलाव जों पर्बतजरा हालामाव 17 बोसोराव बिपिएफ हान्जाया जेबो मावनो हायै खामानिफोरखौ जोङो नुनो मोन्दोंमोन बे समाव डक्टर आलफ्रेड बसुमतारीखौ पर्बतजरा हालामनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना डक्टर आलफ्रेड बसुमतारीखौ साबायखर बावदों जे 17 बोसोरनि नङा मोनथाम नङा गोबां दालांफोरा दासिमबो पर्बतजरा हालामाव मावफुंजायाखै मुनमुन ब्रह्मआ खौरां बिजोङाव गोनां बाथ्रा बुंथिबाय थानायखौ जोङो नुनो मोनो नाथाय बे समाव जोङो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि खुंथाय थानाय समाव पर्बतजरा हालामाव जेबो मावफुंजायाखै बे बाथ्राखौ बुंथिदों इउपिपिएलनि मदद होग्रा रायजो राजा बिथांमोना बर'नि मुंदांखा आलफ्रेड बसुमतारीखौ साबायखर बावनाय बिदिखौ बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों दा थांनाय ৰাজহুৱা পুখুৰীত উদ্ধাৰ শ নিযুক্তি পত্ৰ পুখুৰীত উপঙি থকা অৱস্থাত উদ্ধাৰ হোৱা এই নিযুক্তি পত্ৰক লৈ এতিয়া বিটিডিত ৰাজনৈতিক অংক অভিযোগ চাকৰিৰ প্ৰলোভনেৰে নিবনুৱা যুৱক যুৱতীক প্ৰপত্ৰ পূৰণ কৰোৱাইছিল ইউপিপিএল দলে কিন্তু চাকৰি দিব নোৱাৰি প্ৰপত্ৰ পুখুৰীত পেলাই দিলে দলটোৱে ইউপিপিএল দলৰ যেটো ফৰ্ম
এইখান ফ্রম আমি যে গাঁৱে গাঁৱে মানে ঘৰে ঘৰে যাই পেলাই এইটো মানে চাকৰি দিয়াৰ আশাৰ নামত এইখিনি ফৰ্মটো মানে বিলাই দিয়া আমি গম পাইছিলোঁ আগতে তাতে মানে চাকৰি দিম কিবা দিম বোলে এইকেইটা ফৰ্ম দি পেলাই গাঁৱে গাঁৱে ঘূৰি আছিল তাৰপিছত গাঁৱৰ মানুহকেইটা আমাৰ স্পেচিয়েলি বড়ো গাঁৱৰ মানে বড়ো ৰাইজকেইটা খুব আশা কৰি এই ফৰ্মটো ফিল আপ কৰি পেলাই মানে UPPL আৰু প্লাছ আমাৰ এই আঞ্চলিক এপছগিলাও মানে কোনোবা কোনোবা যায় ইহঁতৰ হাতত দি পঠাইছিল এইটো কিন্তু আমি দেখা পালোঁ এইটো মানে পুখুৰীতহে ব্যৱহাৰ হৈ আছে পিছাটো আশা দি পেলাই কিয় গাঁৱৰ এনে ঘূৰি ফুৰি চাকৰি দিম কিবা দিম বোলে এইটো কিয় এনেকৈ কৰিব লাগে ঘটনা অনুসৰি বাস্কাৰ মেদাঘাটত প্ৰমোদ বড়ো নেতৃত্বাধীন UPPL চাকৰি দিব বুলি ঘৰে ঘৰে গৈ পূৰণ কৰোৱাইছিল এইসমূহ প্ৰপত্ৰ কিন্তু সোমবাৰে বিয়লি মেদাঘাটৰ ৰাজহুৱা পুখুৰীত উপঙি থকা অৱস্থাত পৰিলক্ষিত হৈছিল এইসমূহ প্ৰপত্ৰ এতিয়াৰ কাল্পনিক শব্দ 2000 পিছত তাৰপিছত এই BTR শব্দ বিলুপ্ত হ'ব প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ ঘৰে ঘৰে চাকৰি দিয়াৰ কথা ভুৱা গ্ৰুপৰ ৭৫,০০০কে দিয়াৰ কথা মিছা কথা BTR বুলি কয় এওঁলোকে মিছাকৈ BTR কাল্পনিক শব্দ মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া নেতৃত্বত যিটো BPF দল চৰকাৰ হ'ব 2000 পিছত তাৰপিছত এই BTR শব্দ বিলুপ্ত হ'ব হাইছ BJPৰ পৰা হাইছ ছেকেণ্ডত UPPL গতিকে এইখিনি নহয় আৰু মানে ভৰি দাঙি থকা বহুত নেতা আছে আৰু ভৰি দাঙি থকা বহুত নেতা আছে অহা 16 তাৰিখে আকৌ এই একেখন জাগাতে আমাৰ BPF দলৰ মানে 82তম CWC মিটিং ইয়াতে হ'ব অহা 16 তাৰিখে সেইদিনাও জইনিং প্ৰগ্ৰাম আৰু আছে নেতা কৰ্মী লিডাৰবিলাক ভৰি দাঙি আছে কেইদিন পিছত আৰু দেখা পাই থাকিব स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों SIU मोनाखै दा स्टेट गभर्नमेन्टआ जोंनियाव जिखिनि कुवेरि खालामदों गासैबो रिपर्टखौ जों हरबाय थेवबो जों SIU मोनाखै जुदि बिथांमोना जेबो खामानि मोनाखै बेस्थ जानो लुबैदों अब्ला बिथांमोनाथ' धरना होबाय थानो हायो आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया मैया जितु जों अल BTR टेट क्वालिफाइड एसोसिएशना क'क्राझाराव जितु धरना जों प्रग्राम लादोंमोन बे धरना प्रग्रामावहाय धरना प्रग्रामनि उनाव मोनाबिलियाव जेब्ला प्रमोद सार बिथाङा प्रेस मिट होदों बे प्रेस मिटआव बिथाङा बुंदों SIU एप्रुभ जायाखै आरो बिनिफ्राय टेट क्वालिफाइड बिजाथिफोरा जेबो जुदि खामानि मोनाब्ला खामानि गैयाब्ला बिजि थानो लुबैदोंब्ला बिथांमोना धरना हाबाफारि लाबाय थानो हायो बेवहाय आंहा बुंनो गोनां जेबो गैया स' बेनि फिनजाथायाव आं बुंनो नागिरदों माने लंकायाव थांबा बयबो राबन जायो नामा जों माने बे बाथ्राया सैथो जानो थांगासिनो दं नामा दा खोथाया जाहैबाय बिथाङा सासे आन्दलन खालामग्रा नेतामोन अब्ला बिथाङा जेबो खामानि मोनियावसो बिथाङा आन्दलन खालामदोंमोन नामा दायो एबसुनि वर्कारफोरा बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय आन्दलन खालामबाय थादों अब्ला एबसुनि वर्कारफोरनो जेबो खामानि गैया नामा बिथांमोननो जेबो एजेन्डा गैया नामा ओंखायनो बिथांमोना आन्दलन खालामदों नामा BTRनि बेदर गेसाव साप्लाय होग्रानि राजा बे खाम्फा बरगयारिया दिनै जे मुसलपुराव फैनानै आगान होफैबाय आसलते मुसलपुराव बबेबा दखरसे जायगाखौ बियो सुहासो खालामनानै गालांबाय जों गाबोन सुस्रांजोबनायनि खामानिखौ जोंनो मावगोन जिहेतु जोङो बिराद शान्ति प्रिय मानसि UPPL हिसाबै जों जिहेतु गोग्गो गोथार गोथौ सिन्ताजों सैथो सिन्ताजों जोङो बे रायजोफोरखौ बेंगासिनो दङ दिनै मेदाघाट होननाय जायगायाव जिबायदि किडनि फेल जानाय मानसि हार्ट एटेक जाखानाय मानसि प्रेसार स्ट्रकआव जाखानाय मानसि गावनि हिन्जावजों लोगोसे गावनि हिन्जावनि बिनानाव बिबथै आदै मादै गासिबखौबो थाला मारि होजोबलायनानै प्रत्येक न'खराव गंसे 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 गारि होनानै आरो लोगोसे 2,000 कोटी रां होनानै जिबायदि मोनसे भटिं खालामनायनि मोनसे सेन्टार मेदाघाटखौ बानायदोंमोन अर्थात दिनैनि दिनाव मुसलपुराव मोनसे भटिं जानानै थांखांबाय बेखौ फ्रि फल भटिं होननानै जों बुंदों 2025 सनाव जिहेतु BTC इलेक्सन दङ BTR इलेक्सन बेवहाय बिथांमोना बेसे भट मोनमारगोन दिनै बिथांमोना टेस्ट खालामदोंमोन गमामायैनो दिहिरा बागानपारा आरो खख्लाबारि गासैबो ब्लकनिफ्राय मानसि जरायजोबनानै बिथांमोना बेयाव दिनै 3,000 आरो 3,500 गेजेराव मानसि गेदारिं खालामदों आरो मुसलपुर समस्तिनिफ्राय जोंनो काउन्टिं सोलिदों जोङो मोन्दों मा दिनैनि दिनाव 1600 भट
बिथांमोना 1600 भट मुसलपुर समस्तियाव दिनै मेन्दाखाराव ज' जानानै थुनो हादों बेखायनो दिनै मुसलपुर समस्तियाव बिराद फुर्ति मोनसे परिबेस दिनै बमा गावनाय खामानि सोलिगासिनो दं माने जिर' बिपिएफआ गैमारथाला जासिगोन बे खाटां जाना फैदों आरो बिपिएफआ एखेबारे मुसलपुर समस्तिनिफ्राय दाउदैया मोनगोना दिनैनो सियर कारन दिनै बिथांमोना मेदाघाटआव खुनु गेदारिं खालामाखै खुनु जयनिं प्रग्राम खालामाखै बिथांमोना मुसलपुर समस्तिनि खाना खुजा सिंस्रि बायनाय किडनि गैयि मेगन गैयि बिब' बिनानाव बिथौ गुवाहाटीयाव फरायनो थानाय क'क्राझाराव फरायनो थानाय सिख्लाफोरखौ सेंग्राफोरखौ बुथुमजोबनानै मोनसे माने भटिं मोनसे पलिसि लादोंमोन आरो बे भटिंआव मुसलपुराव खालि 1600ता भट मोनदों बेनिफ्राय आरो बुंनांगौ जोंहा जेबो गैलिया जाम्बा मानसि बिटिआर राजनीति ব্যাপক খলকনি বিটিআর বিপিএফ দলত যেন লাহে লাহে জনতাৰ মাজত উত্থানৰ দিশে ধাৱমান হৈছে সহিদিনা পৰিৱৰ্তন বিচৰা বিটিআৰৰ একাংশ সচেতন যুৱ নেতাসকলে পৰিৱৰ্তনৰ শ্লোগানেৰে শাসনৰ গাড়ীত অধিষ্ঠিত হোৱা চৰকাৰৰ প্ৰতি যেন মহভংগ হৈ পৰিছে আজি বিপিএফত যোগদান কৰিলে যোৱা পৰিষদীয় নিৰ্বাচনত 20 নং মঠনগৰী পৰিষদীয় সমষ্টিৰ পৰা ইউপিপিএল দলৰ হৈ প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰা প্ৰাক্তন আমচু নেতা সাজান আলী আহমেদে আজি আনুষ্ঠানিকভাৱে যোগদান কৰিলে বিপিএফ দলত বিটিআৰ চৰকাৰৰ দুবছৰীয়া কাৰ্যকালতে একাংশ ধৰ্মীয় সংখ্যালঘু নেতাই দল ত্যাগ কৰা পৰিলক্ষিত হৈছে কিন্তু কি পৰিস্থিতিৰ বাবে দল ত্যাগ কৰিবলগীয়া হৈছে এইসকল নেতাৰ শুনক এই মন্তব্য জয়নিংৰ সময়তে মোক হেৰি দিলে মাইনৰিটি সেলৰ সেক্ৰেটাৰী দিলে তাৰ পৰৱৰ্তী মাইনৰিটি সেলৰ মোৰ সেক্ৰেটাৰী হিচাপেও দিলে এইবিলাক পদ দি আমি কি কৰিম কেণ্ডিডেটো বনাইছিলে সেইবিলাক কৰি কি কৰিম আমি য'ত ৰাইজ নাথাকে য'ত মোৰ জনগোষ্ঠী সুৰক্ষিত নহয় য'ত আমাৰ মানুহ সুৰক্ষিত নহয় তাত সাজান আলী আহমেদ সুৰক্ষিত হৈ কি লাভ আছে যাৰ কাৰণে এইবিলাক আমাক নালাগে আমাক কোনোবা গাড়ীৰ ইনষ্টলমেণ্টো নালাগে আমাক এখন দানত এখন গাড়ীও নালাগে গতিকে সেইকাৰণে আমি তেখেতৰ সংগ এৰি দিছোঁ এনেকুৱা ক্ষুদ্ৰ ক্ষুদ্ৰ বস্তুবিলাক আমাক নালাগে আমাৰ কমিউনিটি তাত সুৰক্ষিত নহয় আজি হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াই কি কৈছে তেখেতে কৈছে যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যিদিনাখন ঘৰ ভাঙি দিব পিছৰ দিনাখনেই তাত ঘৰ বনাই দিব এইখিনি সাহস থাকিব লাগিব ৰাইজৰ স্বাৰ্থত এইখিনি সাহস কৰিব লাগিব সেই সাহস প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নাই তেখেতে বাৰম্বাৰ কৈ থাকে যে তেখেতে বোলে কোৰ্টৰ অৰ্ডাৰ মানিছে কোনটো কোৰ্টৰ অৰ্ডাৰ মানিছে তেখেতে মহামান্য উচ্চতম ন্যায়ালয়ক অৰ্ডাৰ ভাইলেট কৰি পেলাই তেখেতে উচ্চতম জামিন প্ৰদান কৰিছে উচ্চতম ন্যায়ালয়ে কৈছিল সুপ্ৰিম কোৰ্টে কৈছিল যে যিবিলাক মানুহক আপুনি উচ্ছেদৰ যদি জাননী দিব লাগে তাৰ আগত তেওঁলোকক আপোনালোকে 1 to 1 আপোনাৰ হিয়াৰিং কৰিব লাগিব সেই হিয়াৰিংটো কৰা নাই তেওঁলোকে তাৰ পৰৱৰ্তী সময়ত আমি যেতিয়া হাইকোৰ্টৰ ওচৰত যেতিয়া আমি শৰণাপন্ন হলো পৰৱৰ্তী সময়ত উচ্ছেদ আজি ষ্টে হ'ল এতিয়া নিৰ্লজ্জভাৱে আকৌ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ এগৰাকী ৰঞ্জিত বৰচুমতাৰী ডাঙৰীয়া তেখেতে ৰাজহুৱা সভাবিলাকত কৈ আছে তেওঁলোকে বোলে তলে তলে এইবিলাক উচ্ছেদ নিজেই বোলে বন্ধ কৰাৰ কাৰণে কেছ কৰিছে গতিকে সামান্য য'ত নীতি নাই য'ত আপোনাৰ মিছা কথা ক'বলৈ একবাৰো চিন্তা নকৰে তেনেকুৱা পাৰ্টিত আমি কেনেকৈ কাম কৰিম বিপিএফ দলত যোগদান কৰিছোঁ আৰু অনাগত সময়ত নিশ্চিতভাৱে বিপিএফ দলে চৰকাৰ গঠন কৰিব বুলি আমি দৃঢ় বিশ্বাসী আৰু ৰাইজৰ মাজত সেইখিনি আমি দেখা পাইছোঁ যাৰ কাৰণে আমি ভাবিছোঁ যে আৰু যিবিলাক কথা আমি ৰাইজক বুজাব লগা বহুত কথা আছে সেইখিনি আমি ৰাইজক জনাব লাগিব যাৰ কাৰণে এই সিদ্ধান্ত আমি গ্ৰহণ কৰিছোঁ আৰু যিমান চাকৰি ওলাই ইয়াত 1 টকাও খাব নোৱাৰিব ইউপিপিএল চৰকাৰৰ সময়ত যিদিনা ইণ্টাৰভিউ হ'ব সেইদিনাই ৰিজাল্ট ওলাব আৰু সেইদিনাই এপইণ্টমেণ্ট দিয়া হ'ব ইয়াত কোনো দালালি নচলিব रुको जरा टेट क्वालिफाइडखौ बोसोरथाम बाब्लाबो मानो दिनैसिम होनो हायाखै वाइ डु मेक लास्ट मानो लास्ट खालामखो नोंथाङा बुंदों आगोलसो जे जोङो टेट क्वालिफाइडखौ 75% होबाय नोंथाङा बे टेट क्वालिफाइडखौ सुइजारलेण्डआव हैदोंमोन नामा जोंनि बिटिआरआवथ' दाबो 75% टेट क्वालिफाइड होआखै नोंथाङा सुइजारलेण्डआव हैदोंब्ला अननानै सुइजारलेण्डनिफ्राय बड'लेण्डआव लाबोफिन Now it's up to BTR government. They have to fulfill their aspiration. So I would like to request Mr. Pramod Boro to release the BTR TET LPUP advertisement. CTET-नि केसखौ उइथड्र खालामनानै लाबोनो हाबानो नोंथांमोननो लोगो लोगो जोङो एडभार्टाइजमेन्ट होगोन बुंदोंमोन दिनैहाय CTET-नि केसआ उइथड्र जानानै थांबाय 19 फेब्रुवारि 2023 नि थांनाय
बिथाङा मा जालांबाय दिनैसिम एडभार्टाइजमेन्ट गैया बेजों लोगोसे बिथाङा बिनि उनाव बुंबावदों स्पेशेल टेट खुंगोन स्पेशेल टेट खुंखांबानो एडभार्टाइजमेन्टखौ नोंथांमोननो होगोन होननानै बुंदोंमोन दिनै स्पेशेल टेट खुंनानै खुनलांखावनो जोब्बाय नाथाय दिनैसिमहालागै एडभार्टाइजमेन्ट गैया जोंनि एलपि इउपि प्राइमारि लेभेलनि जिथु जेंना बेखौ थाबैनो सुफुंनानै होयो माखासे टेट क्वालिफाइड जानानै थानाय कैंडिडेटफोरनो एडभार्टाइजमेन्टखौ थाबैनो बहननानै होयो बेखौनो जोङो खावलायहरबाय ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है মই চলা ধুবা নোৱাৰো বিয়াখন পাতি নিয়াব মাঐ বিয়াখন পাতি নিয়াব ভিডিঅ' কৈছা হয় বিশ্বকৰ্মা উপলক্ষে হেয়াৰ কাটিং চলি আছে এতিয়া আমাৰ কাকা আমার বর্দেকা চুলি কাটিং চলি আছে অলপ পিছত মেনেজাৰ বাবু চুলি কাটা হ'ব আজি ৰাতিপুৱাৰ পৰা 8জন মানুহৰ চুলি কাটা হ'ল অহাকালি 12টা বজাৰ পৰা আৰু 5টা বজালৈকে চুলি কাটা কাম চলিব